बिनि बिबुंथिखौ होनायनि सिगां 2025 मायथाइनि बयनोबो आङो बिपिएफनि जानानै क'क्राझार जिल्ला बिपिएफनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरग्रोबाय आरो लोगोसे जिहेतु गाबोननिफ्राय दमासि सफैबाय दमासि फोरबोनिबो बयनोबो आं हामलायनाय हरबाय। दिनैनि जों बेवहाय जे प्रग्राम लानाय बेयो जाहैबाय सेन्ट्रेल बिपिएफनि कनफारेन्सआ 20 आरो 21 साननैनि हाबाफारि लानानै जानो फैगासिनो दङ। दा बे साननैनि हाबाफारिया मोननै जायगायाव जागोन। 20 थारिखआ जोंनि बे क'क्राझारावनो दिनै जेरावहाय खुन्थिया गायसनदों बेवहाय आरो 21 थारिखआ बेंटलनि जांख्रिखां फोथाराव जागोन। दा नंखायनो 20 थारिखनि प्रग्रामखौ मोजाङै मोजां जाहोनो थाखाय जाफुंहोनो थाखाय जिहेतु बयनिख्रुइबो गुरुत्वसिन गोनां प्रग्रामा जागोन 20 थारिखआव। 20 थारिखनि प्रग्रामा ओरैबायदि जागोन 11थायावहाय बयनिख्रुइबो पावारफुल कमिटि पिएमबि जायखौ जों पलिसि मेकिं बडि अफ बिपिएफ पार्टि होनना बुङो बिथांमोननि सिगां बिसोरो 11थायाव जिरायगोन जेसेबां सोद्रोमा दं बिथांमोना बिपिएफआ माब्रै सोलिलांगोन माब्रै सोलिलाङा मा मावनांगौ दं बिनि डिटेल प्रस्ताबखौ लानानै सेन्ट्रेल कमिटि बिपिएफ अर्थात सिडब्लिउसि बे कमिटियाव बिथांमोनहा गथायगोन आरो बे सिडब्लिउसिनि सोद्रोमाफ्रा बे जायगायावनो 3 बाजिनिफ्राय बै पिएमबिआ होनाय जेनोखि प्रस्ताब बेफोरनि सायाव सावरायनानै बिथांमोना फाइनाल खालामगोन। बे 3 थारिखनि प्रग्राम 20 थारिखनि प्रग्राम आरो बियो 3थानिफ्राय जानानै जोबहैखांनायनि उनाव जेसेबां बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन सिडब्लिउसिनि सोद्रोमाफ्रा बिथांमोनहा गासिबो बे क'क्राझारावनो हर थाजोबगोन। बिनि थानाय एरेन्जमेन्टखौ खालामनाय जाखाबाय। बिनि अखानायैसो 21 थारिखआव फुंनि 8थायावहाय बेंटलाव थांनानै फ्लेग हइस्टिं आराम्भ जाजेनगोन आरो नैबेवहाय जेनोखि डिसिसन लागोन सिडब्लिउसिआव बे डिसिसन लानाय प्रस्ताबफोरखौ बेंटलाव लांनानै राजहुआ भाबै डिलिगेट सेसनावहाय एप्रुभेल लानाय जागोन अब्लासो बियो फाइनाल जागोन। नंखायनो दिनैनि हाबाफारिया जाहैबाय बे 20 थारिखआव जेनोखि पिएमबि सिडब्लिउसिनि बेवहाय सिटिं जागोन बे सिटिंखौ मोजाङै मोजां खालामनानै हरनो क'क्राझार जिल्लाया जिथु दायित्व दङ जोंनि क'क्राझार जिल्लायावनो जादों हिसाबै मोजाङै मोजां माब्रै जों खालामनानै हरनो हायो बेखौ लानानै जोङो बयबो ज' जानानै दिनै बेवहाय बे मेल जागोन हलखौहाय खुन्थियाजों गायसननायजों लोगोसे जोङो फुजा होबाय आरो बे फुजा होनायजों जोङो दिनै बिथांमोननि मावनायखौ जोङो जागायजेनबाय। मेन थांखिया बे। जिहेतु बेंटलाव जानो गोनां कनफारेन्स बेयाव पाब्लिक गेदारिं जागोन ना अनलि बिपिएफ कर्मिफोरनि थाखायल' जागोन? बेवहाय बिपिएफ कर्मिनि थाखाय जोङो लिमिटेड टाइम लानानै सावरायगोन। बिनि उनाव पाब्लिकफोरनिबो पाब्लिक गेदारिं जागोन। जों मा डिसिसन लाखौ बेखौबोथ' जों पाब्लिकनो खिन्थानांगोन अपेन मिटिं हिसाबै बे हिसाबै पाब्लिकफ्राबो बेवहाय सुबिदा थागोन मिथिनायनि थाखाय आफ्टार दा कमप्लिसन अफ डिलिगेट सेसन। जिहेतु बिटिसि इलेक्सनाव फैगासिनो दं बे कनफारेन्सनि गेजेरजों नोंथांमोना बिटिसि इलेक्सननि सायावबो सावरायनाय जागोन नामा? बेथ' निस्सय मेइन उद्देश्यआ जाहैबाय मेइन एजेन्डा बेनो जागोन फैगासिनो थानाय बिटिसि इलेक्सना बावथारला बेखौ लानानै बेवहाय माखासे रननिति दिहुननाय जागोन। मा लाइनजों जोङो इलेक्सनखौ गेलेगोन केन्डिडेटसारखौ मा स्टाइलनि होनाय जागोन बेफोरखौ बावहाय सावरायनाय जाजोबगोन आरो केन्डिडेटसार सेलेक्सन खालामग्रा दाखालि 5 जनिया मोनसे निलिबारि जेनोखि काजलगावआव जादों बे काजलगावआव जानाय निलिबारियावहाय 5 जनिया मोनसे कमिटि दानानै होखाबाय सेलेक्सन बर्ड केन्डिडेटसारनि सेलेक्सन बर्ड आरो बे सेलेक्सन बर्डआ बिथांमोनहा आफ्टार जानुवारि खालामनो हागौ मानोना दमासिसिम जोङो समाय होदोंमोन नाथाय दाखालि सोरबाया एफा एनै कमप्लेन होदों समा एसे हाखु दाखु जाबाय होननानै दमासिबो फैबाय बे हिसाबै आप टु 31 अफ दिस मान्थ एक्सटेनसन खालामनाय जाबाय। जायफ्रा केन्डिडेटसार बिगोन बिथांमोनहा 31 जानुवारिसिम एप्लिकेसन होनो हागोन। बेखौहाय बे कनफारेन्सखौ जाफुंसार खालामनांगौनि थाखाय बिपिएफ कर्मि बा रायजो राजाफोरनिसिम माबा खावलायनांगौ दं? बे कनफारेन्सखौ मोजाङै मोजां जाफुंहोनायाव रायजो राजाफोरखौ आं ओरैबायदिल' खावलायनो लुबैबाय खावलायनाया बेनो जिहेथु जोङो नुगासिनो दं दानि इउपिपिएल सरकारखौहाय मा मावदों मा मावाखै बिथांमोनहा कमप्लिटलि 100% नङाबाबो 99% फेइलर आउट अफ 100 1% मावाखै होन आङो 1% बाबो मावबाय 99आ फेइलर
गतिके रायजोफ्रा बिथांमोननि सायाव बिसास गैला फैगासिनो थानाय BTC इलेक्सनाव जोंनि BPF खौनो भट होनानै देरहाहोगोन आरो देरहाहोनायनि उनाव चिफ सारा मा मावलांनो नागिरदों बेवहाय राजुहा भाबै डिक्लेरेसन होगोन आरो बे डिक्लेरेसन होनायखौ खाथिनि रायजोफ्रा फैनानै जायफ्रा गोजाननिफ्रायबो थांनो हायो बिथांमोनहा हाग्रामा सारनि जेनोखि डिक्लेरेसन होगोन बेफोरखौ खोनासंनानै लांखानानै उनावहाय बिनाया मोजां हाबा मावनो मोजांसिन जायो मिथिनानै थांखायोबा साराथ' बेंटलाव ओरै होन्दोंमोन होगोन बेफोरखौ खोनासंनानै लांखानानै उनावहाय बिनाया मोजां हाबा मावनो मोजांसिन जायो मिथिनानै थांखायोबा साराथ' बेंटलाव ओरै होन्दोंमोन बे जिनिसखौ रायज्लायनो फैदों बे लाइनाव थाखानाया मोजां नंखायनो रायजोफ्रा बेंटलाव थांनानै अपेन मिटिङाव हाग्रामानि खुगानिफ्राय खोनासंनानै लानाया गोनांथार होननानै आं सानो आरो आंनिफ्राय बेनो रायजो राजानिफ्राय कपारेसन लुबैनाया